दिनैनिफ्राय नैबे बनगाव मिनि स्टेडियाम सिङाव गुथि उसु टुर्नामेन्ट 2026 चेम्पियनशिप जोङो दिनैनिफ्राय जागायजेनबाय। जोङो मैयानिफ्राय रिसेपसन सानथामनि हाबाफारि थ' मैयानिफ्राय जों रिसिभ खालामनानै दिनैनिफ्राय जों टुर्नामेन्टखौ जागायजेनबाय। बाहाय जोंनि मोनबा जिल्लानिफ्राय बिटिसि जोंनि बड'लेण्डनिफ्राय मोनबा जिल्लानिफ्राय सफैबाय आरो बिनिफ्राय आउट अफ बड'लेण्डनिफ्राय मोननै जिल्ला गलाघाट आरो गवालपारा मोननै जिल्लानिफ्रायबो जोंनि नैबे टुर्नामेन्टआव बाहागो लाफैनो हादों। गतिके जों दिनै जों उसु एस'सियेसननि जानानै जों गावखौनो गाव जों जोबोद गोग्गानाय मोनदों जे गोबांथार जोङो सात्र साथ्रिफोरखौ स्टुडेन्टफोरखौ जोङो बाहाय मोनसे टुर्नामेन्ट बादायलाय खालामनानै जाहाथे बिसोरनि भबिष्यतआ गाव गावनि लाइफखौ ब्राइट खालामनानै लानो हायो। दिनै जोंनि थाखाय जोबोद खाफाल मोजां जों होननानै लानांगोन। जोंनि गेजेराव साइनि इनचार्ज बिथां आरो लोगोआव उसु कच सानैबो दंफैयो। बिथांमोना नैबे जाय गथ'फ्रा मोजां गेलेनो हागोन बा मोजां इभेन्ट्सखौ देखायनो हागोन फैगौ 29निफ्राय जोंना अल इन्डिया मोनसे सेलेक्सन ट्रायल जानो नागिरदों सायाव। दा बिथांमोना दा बेनिफ्राय सोर स्टुडेन्टआ सोर छात्रआ सोर छात्रिया मोजां गेलेनानै दिन्थिनो हागोन बिथांमोननिया बिसोरखौ लांनानै ट्रायलनि थाखाय बिथांमोना सेलेक्सन खालामनो फैदों। गतिके जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव मोनसे खौरां होननानै लानांगौ। माने जोंनि थाखाय दिनै मोनसे स्पर्ट्सआबो उसुआबो जों मोनसेनिफ्राय स्टेप आवगायलांनो हागासिनो दङ। मानो होनोब्ला गोबांथार जोंनि उसुनिफ्राय इन्टारनेसनेल प्लेयारबो गेलेनानै फैनो हाबाय। थावलु खेलायाव दिन्थिफुंनानै दाख्लैसो नैबे फंबाय राकेशनि फिसाला सांमा होननाय चाइनायाव गेलेहैनानै बिथाङा प्राइज मोनबोखांबाय आरो रासियायावबो गेलेहैखांबाय आरो सासे दाख्लैसो मेडेल मोननाय जुवेल क'क्राझारनि बिथाङाबो चाइनिफ्रायनो माबानानै थांदों। स' बेबो दाख्लै बहाय गेलेयामोन बे जुवेल काहा खेला था आपना बेबायदिनो साफा साफा जोंनि गेजेराव बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय साफा स्टुडेन्टफ्रा बयस एन्ड गार्लस नाम लाखिनो हागासिनो दं। जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव खौरां। मानो होनोब्ला बेजों लोगोसे जोंल' नङा बिथाङा गावनिनो नामजों लोगोसे जोंनि हारिनि नामबो लाखिनो हादों बिथांमोना आरो जोंनि बड'लेण्डखौ गोजौआव थिखांनो लानो हादों। माने जौगानाय मोनसे गावजों लोगोसे गावनि फेमिलि आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ नाम खालामदों। गतिके आं धन्यबाद होगोन बिथांमोनखौ। आरोबाव जोंनि गेजेराव गोबांथार सात्र साथ्रिफ्रा ओंखारबावगोन। बिराद स्किल दङ जोंनियाव, बिराद स्ट्रेंथेन दङ जोंनि स्टुडेन्टफ्रा। गतिके जों बेखौ सापर्ट खालामनांगौ आरो बयखौबो आं खावलायगोन बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बा गारजेनफोर बा जोंनि जेसेबां दल संगठन दं आं बयखौबो खावलायगोन जाहाथे बेफोरबायदि स्पर्ट्सआव सापर्ट खालामो आरो स्टुडेन्टफोरखौ जों गोजौनिफ्राय गोजौआव लांनो हायो। बेयाव साबेसेसो गेलेगिरिफोरा बाहागो लादों? टटेल जोंनाव मोनबा जिल्लाजों 200 बड'लेण्डनिफ्राय आरो मोननै जिल्लानिफ्राय गलाघाट आरो गवालपारानिफ्राय 30 60 जनसो दंफैयो आरो दा टटेल जोंनाव 60 + 200 260 अनलि स्टुडेन्ट। आरो बेनि गेजेराव जोंहा अफिसियेलफोर टेकनिकेलफोर दंफैयो। टेकनिकेलफ्रा जोंनाव 30सो दंफैयो आरो बिदिनो जोंनि माबाया 300 to 350 जन जों दिनै बे टुर्नामेन्टआव बाहागो लागासिनो दं। जिहेतु नोंथाङा उसुआव बा उसु स्पर्ट्सआव गोबां सम बोसोरनिफ्रायनो जड़ित दङ, दायो उसुनि गेलेनाया नैबे बिटिसि ओनसोलाव माबायदि? औ नंगौ, जोङो गोबावथार सम आङो 2015निफ्रायनो दायथ' लाबोदों आफादगिरि हिसाबै। जोङो बेखौ आवगायहाय जोबोरैनो जों खुंबोबाय थानो हादों मोजाङै। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा 2020निफ्राय बे 5 बोसोरा मोनसे गेप जानानै थादों। जों रावनिबो थांनाय सरखारनिफ्राय जों जेबो सापर्ट मोनाखै। बिथांमोना जोंनि उसुनि फारसे जेबो जोंखौ दायथ' होआखै। जोंनि जाय बिथांमोना दैदेनदों उसुखौ मोनबा जिल्लानिफ्राय बिथांमोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माखासे साहायज्य लानानैसो फाथायहरबायदों आरो आंबो आंनि तरफनिफ्राय हागौमानि एसे आङो सहाय खालामनो हादों बाहेरायाव थांनाय स्टुडेन्टफोरनि थाखाय।
जोबोद खस्थ'नि गेजेरजों खुनुरुखुम टुकटाक जों बे मोनबा बोसोरखौ 2020निफ्राय नैबे 2025सिम खुनुरुखुम जों टुकटाक सोलिबोनो हादों। नाथाय देग्लायनिफ्राय जिहेथु जोंनि BPF सरकार जाबाय, हाग्रामा सार दैदेननाय सरकाराव आं आसा खालामो बे उसुखौ जोङो गोजौआव फारसे जोङो लांनो हागोन आरो साथ्र' साथ्रिफोरनि थाखाय जोङो सहायखौ जों खालामनो हागोन होननानै आं आसा खालामो।